गरमथार गाइस आर'नाइ हस्पिटालाव फैदों ओमफ्राय नै आइया एसे खर' गिदिंनाय बायसा मोनदों आरोना ओमफ्राय बेखौनो नायजानो फैदों डक्टरा मोनफैयाखै दसे दंबावो आरोना 9टायाव मोनफैगोन बिदिं खांनानै खर' गिदिंनायनि गरसे सानैबो जाना हाबा गरनै हांखो गोलाव गोलाव ला सायोबो सायो रोदा सेलेन होनाया थाबनो जाखायाना लोगोफोर 3 घन्टासो लायो नै आं उन्दुनो ओंखारलायबाय जयै उन्दुनो ओंखारलायबाय ओमफ्राय जा गरमबो लोगोफोर 3 घन्टा जाबाय सेलेन होनाया ओमफ्राय जोब्बाय आरोना जों दा न'आव फैबाय नुदोंना लोगोफोर जोंहानि फिसालाया बोरै खानस्रिखौ सुखुवादों बिबैजों ओइ खोब रोंनाय बायसा मोनदोंना नोङो हो हिन्जाव नोङो खानस्रिफोरसोनो हिन्जाव मानसि नामा होमबा मानो सुदो नोङो हिन्जाव मानसि आरो नोङो खानस्रिफोरसोनो मानो सुदो नोंखौलाय सोर सुनो होदो साफा जायाखै नोंनि सुनाया लोगोफोर नै आंना गारामा खिस मोननायनि थाखाय मुलि लांनो फैदों लोगोफोर आङो प्रेंक खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोंनिनो खाथियाव थानाय भारा थायो आरोना इसाबो बेलेग गुबुन मालिकनियावहा ओमफ्राय आं मालाबा मालाबा थांबाय थायो इसानाव ओमफ्राय दा आं इसानि हौवा हिन्जाव सानैखौबो प्रेंक खालामनो नागिरदों आरोना नायनोसै सोर खासेखौ माने खालामनाय जायो आं खानैखौबोथ' खालामनो होनना सानदों ओमफ्राय आं सिरि इसानि रुमाव हाबखोमाना दं इसा गम मोनाखै इसा बाहेरायाव दंजोबो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो सिरि हाबना थाफैदो फिसाजोआ मिथिदों ओमफ्राय फिसाजोखौ खोन्थानाङा होनदों दा आं सिगिनोसै इसाखौ सिरिनो ओमफ्राय माबायदि जायो रिएक्सना नायलांदों होनबाना लोगोफोर आं दा सिरि दङ आरोना हाबखोमानानै इसानि न'आव Ayo. Sorry. Patolan tiga pelanggan deh. Ini mana ini tanah. Oh, yang bisa. Tiga pelanggan deh. Patolan sudah full deh. Nengsak. Logoफोर बयबो प्रेंक खालामबाय आरो सिरि फैनानै इसानि न'आवहा हा बया बाथौखौ माबा सोर ओंखारथाव सानदों बेखौ दोङो सोर ओंखारथाव नै लोगोफोर चिकेन पक'रा जानो नागिरदों आरोना जोंफोर ये सस संगीता मा हासबेन्डआ लाबोना होफैदों आरोना लोगोफोर चिकेन पक'रा फिसालाया गस्ला खुनानै एकदम रेडि जानो लागिया ओमफ्राय नै जोंबो जानोसै संगीतायाबो दङ दे लोगोफोर
संगिता याबो दोङो ओमफ्राय दायो इसा हासबेन्डआ लाबोना होबाय आरोना इसा हासबेन्डआ फन खालामना बिहरनायखाय लाबोना होफैबाय गोथावथारनो जानोसै दा नै लोगोफोर आङो दुर्गा फुजानि एडभान्स सेन्देल लाखाबाय आरोना ओमफ्राय आं लाया सानथ'दोंमोन ओमफ्राय फिसालानि सेन्देल बायनो थांनायावनो आंबो नुनानै फसायनायखाय लाखाबाय आरोना एडभान्स ओमफ्राय दुर्गा फुजायाव लाला माबोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर सेन्देलखौ लोगोफोर लाल साजों मालपुवा बानायबाय आरोना फुंनि सा लोंग्रा आलासिफोरा नैया आलासिफोरा माखासेथार नैया हेरे नायनि मोखांखो वाव दे मोखां खोन्थिथ'ला दे लोगोफोर संगिताखौ खोन्थिनो रायो साफा जाना दं सा लोंनोसै लोगोफोर दे लों दे